เลยजोबनायखाय खुबाय नामा नैबे निजलागुरि पिकनिक स्पटनिफ्राय दिनैनि ब्लगखौ जागायबाय दा पिकनिक स्पटआबो जोबबाय नालाय दालांफ्राबो एखुजोब्बायसो हनै एखुगासिनो दाखालि फैदोंमोन बेजों ओमफ्राय भिडिअ लानाय जायाखै ओमफ्राय दिनै लाबाय नै थांनायसै बहाय थांनाय जायो जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबायल' थादो दायो जोङो सान्थिपुर बाजार मोनसिगोन ससेल'सै सान्थिपुर बाजार नुहुरबाय हनै बेनो जाबाय सान्थिपुर बाजार सुनिबार दिनावसो जायो बाजारा बेयावनिया वा बिल्डिं लुजोब्बाय माथो हनै माहाजोन देरजोब्बाय दां सान्थिपुर एरियानि मानसिफ्रा नै बिल्डिं जाजोब्बाय गारि श'रुम दंलायसै माथो सान्थिपुर बाजाराव देखायलांगासिनो एसे गारिफोरखौ माबायदि मडेल दं बार सोग्रा गैया गारि देखायदोंलै आरो सान्थिपुर बाजारनि गारि सम बेनो जाहैबाय ओरै थांबाय भुटान गारि श'रुम रायजो राजा नोंथांमोन दायो फैयै सौफैबाय जाहैबाय नैबे दै गोदै होननाय जायगायावहाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय दै गोदै होननाय जायगायाव ओमफ्राय बे सान्थिपुर एरिया जाहैबाय एसे औ बेरायफैदो नैबेनो जाबाय जि दाग्रा वेभिं भिडिअ'बा खालामनो होगोन ना होआ जायखिया खालामबाय आं इन्ट्र'खौ सफैलायबाय नै लाइमुथि दालां गिजियाव बारलांनायसोलाय दिनै लाइमुथिनि गामियाव घन्टा नै दालाङा गिजि गोजा नै ओइ मोजां सालाय गोलैगोन बोरैबा फेथायलांगोन बाथामा सामफुर दै होनो ना माखौ सामफुर दै लाइमुथिनिफ्राय फैनानै दायो सौफैफिनबाय निजलागुरि स्लुइस गेट हाबानिसिनै थो सालायदो गारिया उफाय गैया बेजों थाबायलाङाला हरैहाय पिकनिक स्पटनि दालां बानायदोंमोन दालाङाबो बोफायजोब्बाय हनै गावसिनि पिकनिक स्पटआ जोबनायखाय गावसोर बोफायजोब्बाय आरोखि ओमफ्राय दा जों उफाय गैया बेजों थाबायलांनांगौ नै माबायदि अबस्था लामाया हरै जाहैबाय देवस्रि दादगारि थांजोबो ओरै साहाजों ओमफ्राय दा जिजों जों थांगासिनो दङ नै लाइमुथिनिफ्राय दासो फैफिनो जोंबो 4:30 जाबाय टाइमा गामियाव सिद्दा थांनायसै सावथाल हिनजावफोर फैगासिनो हनै बिमा फिसानो ओरैबा बोरै सावथालफोर दंथाय मिथिला जोंबा रायज्लायबोगासिनो ओमफ्रायलाय हबेलाय हनै औवानि दालांसो हनै बोरैबा ज्राव थांबाथाय गैखालि आरोखि थो सालायथो हरैनो एफा मोजां जादोंमोन लामाया दोनलान जाबाय थायोमोन दालां बेफोरबायदिजोंनो थांनांगौ नै जों ज्राव थांगोन बेलाय दानिल' नंले दालाङा खनखा बोसोर जाबाय बे औवा दालाङा बानायजेननायाव आं नुफैखादों आदा प्रमद बानायना होनाय दालांलै आदा प्रमद नङा रायजोफोर बानायनायसो आं नुफैखादों फैसारियाव फैयानोलाय नुफैलायनायखौ 3 बोसोर सिगांनो फैदों आं चिराङाव थाङासै जों डाइरेक्ट ओरैहाय दाउखा बाहा होननायजोंहाय दा मैदेर नायलाङैसै गैला नै